जायाखै बे फनावनो जानानै थांबाय बे बाबामोन आंखौ होबालाय माब्ला थाङा? बेलासियाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन? मायावहाय? नोंनो खोन्थाला? बबाव थांदों होननानै सन्देह खालामदों नों आन्दाज खालामदों बबाव थांदों होननानै? जायाखै बे फनावनो जानानै थांबाय बे बाबामोन जेबो नङा मा जादों? आं बिहामजोखौ गोसोखांबाय आरो फिसालाखौ गोसोखांबाबो जों जाहारा फैसा खामायनानै लायो थगायनानै लांजोब्बाय फैसाखौ बबाव थांखो बिहामजोआ? मिथिया आङो बाबामोन माब्ला थाङा? समबारनि माबा बुधबारनि बेलासियाव बाबामोन आंबो संसार जाबायना आंबो मिथिगौ बिहामजोखौ मानो उना जानो मालाय दा फैफिनजानो लुबैना नों? औ फैफिनजानो लुबैयो जासिगोन सौदोंबाय थायो नांलायखायाखै आंनि साइखिया नै न' खाथिनि जेबो नांलायाखै नायग्राबो जाबायमोन गावनो नायैयाबो आङो हेफाजाब होयो नायनायाव आंखौ होबालाय जानायाथ' आङो बिसिनिफ्राय बेंगालराव थाङोमोन जिखुनु जाया आङो बिसिखौ सिगां समनिफ्राय फाहामनानै होनाय टाइमाव माने फैसा रिं दंमोन नालाय बेखौ सुख'नो थाखाय आं बेंगालराव मावहैयोमोन ओमफ्राय बेनिफ्राय बेंगालरनिफ्राय आं थाखा मासाव मास हरो माने मासाव मास हरनायाव दा बै माने थांनाय बुधबाराव माने गोमाना थादों जाहैबाय मानसिया बायहेरायाव थांनो होननानै थांदोंमोन आलासि जाहैनो ना मुलि लायनो बिदि होननानै थांदोंमोन ओमफ्राय बिनि माबायाव अखानायै मानसिफ्रा फैयैखाय आसरित मोनदों आरोखि आसरित मोननायाव दाना खबर लालायबाय न'खरनिजों खबर लायै लानानै बेलासि टाइमाव आंनो कल हरबाय आरो हरैहाय बेंगालराव हा बिदि जाबाय होननानै आंबो आसरित मोनहैबाय आरो बे समाव आङो खबर लायै उफाय गैया हिनजाव मानसि खर'आवथ' नांखागोन आंनावबो बिसि हिसाबै रिक्स लानांगोन बिसि हिसाबै माने माबा मोनसेफोर जाहैबायनोबो हागौ बायह्रायाव थांनानै मानानै बेनि थाखाय आं हाखु-दाखु फैबाय आरो शुक्रुबारनिफ्राय फैनानै मैया मा बारायमोन समबार फुङाव सफैबाय आं क'क्राझाराव सफैनानै दा मोजां गारि रायज्लायफैबाय दा रायज्लायनानै बिदिनो स्टेटमेन्ट माने निउसाव होनायनि लाबाय आरोखि दा निउसाव होनायानो जाहैबाय आसलथे मा जादोंमोन ओमफ्राय माब्ला थांनाय ओमफ्राय माबाफोर लानानै थांदों नामा लानानै थांनायाथ' दा फैसाया आं हरदोंमोन 47,000 आंनि फिसिबनि एप्लाइ खालामनानै साखिफोरखौ आं खिन्थानो हागोन आंनि स्टाफआव मावग्राफोरानो साखि दङ फैसा सहरनाय मानाय बेखौ आं सोंनाय फिननाय जाबावब्ला रायजो राजाखौ लानानै बिजिरनाय जायोबा आं खिन्थानो हागोन साखि मानसिखौनो फन खालामनानैबो खिन्थानो हागोन ओमफ्रायो जिरक्सबो माने बै अनलाइनफ्राव सोयोबा माबा हरोमोन ना रिसिप्टबो हरोमोन ना बेबो दङमोन जिखुनु चेक खालामनांगोन बेखौ लाना थांजोबदों नामा बे हरनायखौथ' अडिट खालामहरनायाव दा रिनखौ सुख'नो होननानैसो आङो हरदोंमोन बुस्थुआ ओमफ्राय दा न'आव खोनाफैबाय सिगाङाव आंखौ होनहरदोंमोन होजोब्बाय फनाव ओमफ्राय दा फैबाय मानसियाबो गैया रिनाबो सुख'वाखै थाइसे गैया ओमफ्राय दा आंखौ बहुद जाल्लायाव खोलैनाय जाबाय आरोखि डकुमेन्टस गासिबो लाना थांजोब्बाय पासबुक लानानै थांजोब्बाय बिनि पासबुकखौ आं बेंक मालिकखौ आङो फन खालामनानै माबाबाय आरो कल खालामनानै चेक खालामनो थिनबाय दा फैसाया जिर' थाइसेबो गैया खिन्थु सोरखौ जेनेबा खोनानाय बायदिबा माने फन रायलायबाय थायोमोन भिडिअ कल रायलायबाय थायोमोन आंथ' गुबुन जायगायाव थाहैनाय आं मिथिया माने फिसाजो सासे दं आंना फरायनाय इउ एन स्कुलाव 6 क्लासाव मोनबाय फरायनाया मोजां आंहा दोनथ'नाया फिसाजोनि थाखाय बा बिसिनि थाखाय माने साननानै हनानै रिनफोर सुख'नो थांनाय जादोंमोन आरो गथ'नाया जाया नङा जानानै थाबाय बे समावनो आंबो मोनथिया दा अबावहाय दं सोरजों थांदों सोरखौबा सन्देह दं नामा सन्देहआथ' खोनानाय बादिबा फिसाजोखौबो बुङोमोन जाहैदों भिडिअ कल खालामनानै आं फिसाइ गारजानायसो आंना फिसाजो सासे दं होननानै भिडिअ कलाव बिदि बुंहरोमोननो नुग्राफ्राबो दं ओरै न' खाथिनि भिडिअ कल रायलायनायखौ नुग्राया माने बिसोरबो दुसिनो हाया अनेक देक नुखाबाय नालाय भिडिअ कल रायलायनाय मानाय आरो खय एकजन मानसिनाव सोंबा मोनथिबावगोन बायहेरायाव थांनाय मानाय बिनि गाननाय जोमनायफोरखौ ओमफ्राय गाननाय जोमनायफोरखौ मानसिफ्रा खिन्थायो बायहेरायाव थांनाय मानाय आंबोथ' नुवा ओमफ्राय बुस्थुखौ आङो बेखौनो
थाखा फैसा माने सर्ट खालामलांनायाव आं दुखु मोनदों माने हिनजावखौ नांफिनगौ फैफिनथों आं वेलकाम खालामगोन फिसाय जानानै माने आंना न'खरानो दंस' जानो हमबाय आरोखि रिन थिननि खोथा दं बर्थमान दा आंनि आइडियाव 60-70 बिदि एबाबाव माबाना दं आरो मा मुंमोन रिना बसुमतारी आंनि नामा प्रदिप बसुमतारी बबेयाव थांदों दा खुनु मोनथिनो मोना आरोखि बबाव थांदों ओंखायनो बड'लेण्ड रादाबनिजों दा खावलायहरनाय जाहैबाय सोरबाफोर गुबुन जायगायाव लोगो मोनोबा जाहाथे आंनि कन्टेक्ट नाम्बाराव बुंबानो जाबाय आंनि कन्टेक्ट नाम्बारा बेसेबांमोन 8105171106 बे कन्टेक्ट नाम्बाराव खिन्थाहरनो हागोन सोरबाफोर ओरै जोंनि बिटिआर हालामनि मानसिफ्रा लोगो मोनबाय बायोबा बा दाबसे जायगायाव बबेबा गुबुन जायगायाव जेनेबा खामानि मावनो जेनेबा गुबुनफोरजों जेनेबा फिसाय गोदानफोरजों लानानै थांबाय बायदोंबा जेनेबा कन्टेक्टफोर मोनोबा नैबे कन्टेक्ट नाम्बाराव लोगो मोनसनबायोबा खिन्थाहरनो हागोन आरो आं दुखु मोननाया बेखौ दुखु मोनदों आंनि संसाराव सिफायलांजोब्बाय हिनजावा फैफिननांगौ आंना हिनजाव फैफिनाबा गैला आरो थाखा फैसा लांनाय मानाय थाखायाथ' लाङा नङा एसे लानानै थांदों रिन थिन सुख'वाखै आं बेखौ फैफिननो लुगैयो न'आव सोर सोर थायो दा न'आव माने फिसाजोखौ बिबैनाव दोनहैयोमोन गाव हारसिं थायोमोन आरो मानसिया माने भगबाननि माबानायाव मददाव माने नायग्रामोन आरोखि मानसिया नों आं मानसिफोरखौ खय एकजन मानसिया बिदिखौ बुजिखायो नायोमोन मानसिफोरखौ फोसाबोमोन माने आंबो बै समाव एसे एनै मोनथिखादोंमोन वाइटिं जायोमोन फना बिदिनो 9टा 10टा 11टासिम लागै थायो बे समाव फन खालामोमोन आं मानो नोंनि वाइटिङा मा जायोमोन होनना बुङोमोन आं ओरै आब'जों रायज्लायहरदों बिनानावफोरजों रायज्लायहरदों सोंहर बिसास खाथिया बिदि होनोमोन टारगेटआ आंना बिदिखासैमोन नालाय ओंखायनो आंबो सानबाय सानसेखालि बिमाखौबो आं बुंबोदोंमोन बुजायबोदोंमोन खिन्थानानै ला मानानै ला माबा बुजायना हो माना हो माने सोरजों रायलायो मायो आं न'आवबो खिन्थाहरोमोन हौवा मानसिया रिन दिन दं गारनानै थांफिननांगौ जाबाय आं उफाय गैया माबायाव बेंगालर बायदियाव आरो जोंनि बिदि रिन बिनखौ जोंनि माबायाव बड'लेण्ड हालामाव एसे खमजुरि खामायनायफ्रा एखमबा मोनो एखमबा मोना थाखा फैसाफ्रा रेगुलार खामानिखौ मोननो थाङा ओंखायनो गुबुन जायगायाव थांनानै मावहैनांगौ जायो हौवा मानसिफ्रा बिदि